नै जोंनावहाय मासे जिबौ फैदों आरोना जिबौखौ आङो सिनाया जिबौआ गोरलै फिसासाथार माने गालफाफ्राग्रा बायदि नुदों आरोना खर'आव एसे गिदिरहां ओमफ्राय मोदोमा गोरलैथार आरोना फिसासो जिबौआहाय ओमफ्राय अननानै हरबाय आङो जेबो खालामासै आरोना एकदम फिसासाथार गोरलैथार माने गोरा नंखाया आरोना जिनिसानो मोदोमानो गोरलैखामोन। ओमफ्राय नै दाख्लैनि अखा बारजों जोंनिथिं बिराद माइफ्रा लेमजोब्बाय आरोना माइफ्रानो गासिबो लेमजोब्बाय बिराद अखा बार फैदोंना बेजोंहायनो जादों आरोना बेबायदि माइया अन्थाव बाथाव लेमजोब्बाय नै बिसोरा। ओंखाम उखैनानै जोङो सुदेमा हटेलाव रुथि जानो हाबबाय आरोना लोगोफोर। आंहा अमा बिबुसो जाबाय लोगोफोर अमा बिबु बिखा आरोना बेखौ लगायनाय बेजों जाबाय। सुदेमा हटेला साइथिं सेराव जाथारो आरोना ट्रेन साइथिं गुदियावनोथार गासिबो मोनजाजोबो आरोना मा जानो गोसो नोंनि गोसो बायदि रुटि मोनगोन साहाबो मोनगोन ओंखामबो मोनजागोन आरोना बेदर बायदिसिनाबो मोनजाजोबो गासिबो ओमफ्राय मा जानो गोसो मोनजागोन आरोना नोंथांमोना जाफैनो गोसोबा जाफैनो हागोन। बे संनाया गोथावानो जायो आरोना गासिबो। नों गैयाबाथ' जालामोन। सिस्टारा दाउ बेदरजों जाबाय मालाय गोथावनो दाउ बेदर जाबाय बेहा दाउ जाबाय मोनगोन ने दाउजों मोनसेल' लाबाव मोनसेल' मोनसेयाव बिथाङा मालाय मोजां बुद्धिखौनो रोंदों माने गंनैखौबो मोनसे एखे टाइमावनो सुनो नागिरबाय आरोना खेबसेनो बेखौ फुलाय बानायगोन आरोना बियो। ओमफ्राय बिनि सेरावहाय नै फाङा सिङाबो दं आरोना फाङा सिङा जमा खालामग्रा रोगाग्रा गासिबो दंजोबो आरोना बे आयन खारवासनि उसुङावनो नांजाबनाय आरोना ओमफ्राय नै बेखौ फुलाय खालामगासिनो दं आरोना। लोगोफोर ओमफ्राय फैफिननायावहाय बेलासि बोबाय आरोना ओमफ्राय साना नाहरलाय बिराद मोजां नुदों बेलासिनि भिउसआ बिराद मोजां जादों आरोना। ओमफ्राय बेयावनो फोजोबसै आरोना नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो आरोना।